हायो आरो बिलुना लुज जानानै बेरफुआबा बियो जिर' आरो काउन्ट जानाय नङा मोजाङै खानानै बेरफुनांगोन बेखौनो बुंनाय जायो BBC Amerika आरो चाइना BBC निउक्लियार बम सिगांनो बेसेबां नांगौमोन निउक्लियार बमा होननायखौ नांगौ माने सारा इन्डियाखौ बुजियाखै बिलुनखौ सुखांनानै खानानै बेयाव जिरायना बेरफु होनांगौ आरो थांफिननानै गावनि जायगानिफ्रायनो बिलुनखौ सुफुंनानै खानानै बेरफु होफैनांगौ बिनियासो काउन्ट जागोन आरो बे लाइननिया गानानै नङा आखाइजोंबो नङा जनानैसो स्टुवार्ट हमबा रेडि ना आखाइरे बोले 2 मिनिट होनाय जागोन 2 मिनिट जनानै बेरफुनांगोन बेरफुनांगोन अब्ला जों स्टार्ट खालामनोसै 1 2 3 स्टार्ट आरो ग्रुपखौ खबर लागोन Fernando Bolan टाइमा थांदों जेसां हायो पइन्टआ बारायलांगोन जलै बेंग्रा लागोन ना ज' सोनानै होनलायलायदों दे होनलायलायनाय अब्लासो बर' सिख्ला सोरहानो जोबग्रोयो बिथिं फैगोन खोन्थाफैगोन गासै 6टा दोङो सोरहानो जोबो बिदिनो खोन्थाफैबानो जाबाय जायहानो जोबग्रोदों बिथिं खोन्थाफैगोन इच्छा ada जोबग्रोनाया बबे जोबग्रोखो बिराद मोजां नम्बर मोनबाय दे Memang bagus sekali. केमेरा जायाखै केमेरा लाइभ खालामदोंना गोजानफ्राव बेसेन नुहुराखैबो जानो हागौ बिलुनानै उल्था नाखानांगौ